चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै बाथौ खेराइ रेजर्टनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खुगायाव बाथौ खेराइ रेजर्टखौ बन्द खालामनांगौनि स्ल'गान। बाथौ खेराइ रेजर्टआव गोबांथार समाजारि बेरेखा हाबा मावनाय आरो सोलिनायनि अजद। मा जागोन बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि बाथौ खेराइ रेजर्टआ एबसुजों लोगोसे गुबुन आफाद आरो गुबुन गुबुन हारिनि आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफैदों। बाथौ खेराइ रेजर्टखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै। लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा फैनानै बाथौ खेराइ रेजर्टनि हेंथायै गसंदों। बाथौ खेराइ रेजर्टनि हेंथायै 2 घन्टा धरना होनायजों लोगोसे हानजा सुनाय हाबाफारि लादों। चिरां आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ लोगोसे जर'खायै बाहागो लाबावदों आख्रासु चिरां जिल्ला ट्राइबेल संघ, बर' समाज आफाद, बाथौ गौथुम आफादफोरा। दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खुगायाव बाथौ खेराइ रेजर्टखौ बन्द खालामनो आरो बिगोमाखौ आयेन बायदियै साजा होनो सरकारखौ खावलायदों। बेबायदिनो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि पि बिजयआ बासा रेड्डीनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखांलाय गथायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट आरो जों मोनसे थांखि लाखादों जे फुजा मेलानि नामाव फुजा मेला होनायनि नामाव जों बुंदों फुजाखौ होनांगौ, इसोरखौ गाबनांगौ। जों बुंदों फुजा मेलानि नामाव जायफोर समाज बिरुति खामानि मावग्रा बिथांमोना मा खालामो, जौ फानो, ड्राग्स लायो, बेबायदिखौ जों बन्द खालामनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों। आरो बे थांखियैनो चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्ला जोंनि 34टा जोंनि जिल्ला कमिटि दङ। बिथांमोना जिल्ला बेंगिरिनो मेम'रेन्डाम होदों आरो जों खावलायदों जोंनि थांखियाव मोगथाङाव जाफुंहोब्ला जोंनि समाजनि दिथागिरि, जोंनि फोरोंगिरि, जोंनि समाज बेंगिरि बिथांमोना जोंनो हेफाजाब होनांगोन। आरो हेफाजाब होब्लासो जोङो जोंनि फरायसाफोरनि इयुन, जोंनि लाइमोनफोरनि इयुनखौ जोङो मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन। जोंनिया स्पष्ट बिगोमाया बेवहाय आयेननि गोख्रों साजा मोननांगौ। आरो नैथि नाम्बारा जाबाय बाथौ फेमिलि खेराइ रेजर्टआ बन्द जानांगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 নম্বৰ थांखिया जोंनिया बेनो स्पष्ट। আজিৰ যিটো আমি প্ৰতিবাদ কৰিছোঁ এফচু আৰু বিটিআৰ আক্ৰাছুৰ সমূহীয়াভাৱে যে হাগ্ৰামা মহিলাৰীৰ পত্নীৰ মালিকানাধীন যিটো বাথৌ খেৰাই ৰিজৰ্ট, এই ৰিজৰ্টত আমি বহুদিন ধৰি শুনা পাই আছোঁ যে তাত অসামাজিক কিছুমান কাৰ্যকলাপ হৈ থাকে। আৰু যোৱা আজি 7 দিনমান আগত আমি দেখিছোঁ 2জন আমাৰ যুৱতীক তাত কিবা ডেন্স বাৰৰ সময়ত তাক টনা আজোৰা কৰা দেখিছোঁ। গতিকে আমি বিটিআৰ আক্ৰাছুৰ পৰা এই ঘটনাক তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ আৰু তেনেকুৱা কাৰ্যকলাপ আমাৰ চিৰাং জিলাৰ লগতে বিটিআৰ অঞ্চলক হোৱাটো আমি বিচৰা নাই। আৰু আমি এই যিটো বাথৌ খেৰাই যিটো ৰিজৰ্ট আছে এইটো বন্ধ হ'ব লাগে বুলি আমি বিটিআৰ আক্ৰাছুৰ পৰা দাবী জনাইছোঁ। হয়, আমি বিটিআৰ অঞ্চলৰ প্ৰশাসনক আমি দাবী জনাইছোঁ বা আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাৰ এই নেশ্যনেল হাইৱেৰ কাষত যিমান ধাবা বাৰ আছে এই ধাবাবিলাকৰ এটা নিৰ্দিষ্ট টাইম থাকিব লাগে। আৰু এই টাইমত যাতে ধাবাবিলাক খোলা থাকে, টাইমত যাতে বন্ধ হয়। আৰু যিটো আমাৰ এই মানে ছাত্ৰ ছাত্ৰী বা আমাৰ যিটো ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতৰ কথা চিন্তা কৰি তেওঁলোকে কিছুমান কাৰ্যকলাপত যাতে তেওঁলোকে বাধা আৰোপ কৰে, সেইটোৱে অনুৰোধ জনাইছোঁ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन।
रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।